Hey everyone, welcome back to another vlog. Today, phung mana dah kita dah pada 9:00 time ke. Dah sampai 11:42. Today 11:42 ni fly vlog ke start kalambai ada. Today yang pura super mana active ada today. Nengtangona mitideng ni ada di Josawang vlog ke start kalamdeng. I am super active and excited ada. Today phung ada सिखारनानै लान्च बानायबाय जोहोलाव अफिस दंमोन ना जोहोलाव अफिसाव थांबाय थांनानै दा आं बे थांनायनि उनावनो आरो एकदम ज'नो जों ब्रेकफास्ट जानानै एकदम आं जि न'नि जि खामानिफोर मावदों ना माने आं मिथिला आरो बे टाइमाव आरो बे प्रेगनेन्सि टाइमाव बेलेगफोरनि मा जायो मिथिया बाट आंहा ओरैबायदि जायो आरो दिनै जुदि एक्टिभ बा गाबोन मा होनो बेखौ एसे बरिं टाइपनि जागोन आरो पुरा न'फोरखौ साफा खालामनानै लिरनानै एकदम जि बाल्थिंसे माने जि नैबे आंना बे साननैसो एकदम सानफ्रोमबो जि सुनायानो खामानि जागासिनो आरो बे साननैसो मोजांबो मोनदों बारा माने बरिं मोनाखै बा लेजि मोनाखै साननैसो सिगाङाव आरो बिराद माने एसे बोरैबा मोनदोंमोन आरो लेजि टाइपनि बा बरिं टाइपनि खामानि मावनोबो लुगैया जेबो जानोबो लुगैया खालि उन्दुबाय थानोल' जायोमोन आरो दा नै पुरा सान्दुं दुंगासिनो ना जोंनि बिबारखौ नायदो लोगोफोर बे समायना आं सानफ्रोमबो नायबाय थायो बेखौनो आरो लोगोफोर नोंथांमोनखौ देखायनोसै आरो जोंनि रुमाव गोदान मोनसे माने स्टिकार बायदि फट' नुगोन आरो दाख्लै बे जोहोलावा बिसोरनि मादैजों रायलायदोंमोन मादैजोंथ' रायलायबाय थायोना मादैया बुंबाय आरो बिदिनो गथ' गोरलैफोरनि फट' लाबोनानै वालाव सिथाबनानै दोन बिदि होननानै आरो ओमफ्राय बुंनाय लोगो लोगोनो जोहोलावायनो अर्डार होदों आरो एमाजनाव नैबे गांसे हाबा सना टिक्लुक्लुयनि नैबे गांसे ओमफ्राय नैबे दरजायाव गांसे नै क्यूट थारना जि अन्थाव बाथावनो आरो नैबेथिं गांसे बेखौ आं बारा मोजां मोनो आरो जि क्यूट थारना बेखौनो नायबाय थायो आं ओरैबाबो गथ'फ्रा आरो क्यूट जाखायोनो आरो देखायनोसै बे जोंनि हलाव दङ आरो नैबे गांसे सब हौवासा गथ'नि हिन्जावसा गथ'नि मोनखायाखै नालाय बेखौनो होबाय आरो मोनसे जमानो ओमफ्राय आरो गांसे नैबे ini लान्चआव नै जेबो बारा मोजां माबा सङाखै मोजां माने सिम्पोल आरो काला साना बुटजों बे गोसोम बुटजों सयाबिन आलुनि आरो सब्जि बानायदों बेनो आरो दिनै बानायाखै ओमफ्राय आरो ब्रेकफास्टआव मा जाबाय पहा बानायदोंमोन आरो जोहोलावाबो माबा दंना बे एम्स हस्पिटालाव इन्सपेक्सन दङनो आरो बिसोरनि मेन खामानियानो हस्पिटाल गभर्नमेन्टनि जि गिदिर एम्स बेफोर हस्पिटालखौ बानायो आरो ओमफ्राय बे एम्सआवबो बिसोरनि प्रजेक्ट सोलिगासिनो दा हेड अफिसाव थायोना जोहोलावा हेड अफिसनिफ्राय दा बिदिनो नायनो थांनो होदों आरो दिनै ओंखायनो हस्पिटालाव थांदों आरो एम्सआव लोगोफोर जोंना जि लामनो जायगा थोलायलायाखै ओरै आरो दंबावोसो बाल्थिङाव जोंना जि लामनोनो एकदम जायगा थोलायलाया आरो माबाना मा होनोमोनलाय बेखौ बे अनलि इथिंल' दोंनैल'सो माबा दिरुं खानाय जादोंना ओंखायनो बारा इथिंल' आरो बारा एकदम जिउ खाबाबो बोरैबा नुनायाव माने असाइस नुयोना गाज्रि नुयोना ओंखायनो जोहोलावा मालाय मिलायनानै इथिं खना खनलानो इथिं खनाजोंल' खाना होदों आरो लोगोफोर ओरैनो आं दा नालेंखरनि दैखौ लोंनोसै आरो थाइसे दङ लास्ट आरो लाबोनांसिगोन बिदिनो आरो खनसेयावनो थांबाथाय आंथ' थिखांनो हाया गिदिरथारना बिराद खनसेयावनो थांबाथाय आरो जोहोलावजों बिदिनो मोनबा मोनब्रैसो लाबोयो आरो दा नैबे थाइसेल' दंसो लोंनोसै आरो पुरा गोदै ओंखायनो मोजां आरो लोंनो गोदैथार लोगोफोर आं मोनाबिलिनि दाइभिनिंनि साहा फुदुंनो नागिरबाय आरो दहाय बिदिनो एकदम फुङावनो दिनै पुरा खामानि मावदोंना खामानि मावनानै ओमफ्राय ओंखाम जाखांनायनि उनाव मुलि जानायनि उनाव ओरैबायदि माने उन्दुनो ओंखारबायना एसे उन्दुबाय आरो उन्दुनानै एसे दासो आं ओरै बासनफोरखौ सुबाय आरो दहाय सानसुनि जाग्रा बासनफोरखौ आं दाना मिथिला आरो मानोबा ओंखाम जाखांनाय लोगो लोगो बासनफोरखौ सुनो बिराद एसे बाग्रा जादों आरो बे खामानिखौथ' आं दुगैनायनि सिगांनो पुरा एक्टिभ मावना लाखाबाय ओमफ्राय दुगैनायनि उनाव ओमफ्राय ओंखाम जाखांनायनि उनाव बे बासनखौ सुनो बिराद
बानानै दोनदोंमोन आं दासो सुबाय दा साहा फुदुंसै साहा बिलाइबो जोबदों ओरैनो साहा बिलाइ पेकेटखौ फुदुंसै आरो थुलुंसिया जि मोजां बिलाइ ओंखारबाय नै गोथां फार्स्टआव एसे लेहलायलांदोंमोन ना दा आरो बे बोथोरानो बिदिना बैसागु फैगासिनो दा सब गोदान बिलाइफोरा खिलिबाय आरो बिदि जि मोजां सायख'बाय ना बिदि गोथां नङाबा पुरा लहरायलांदोंमोन ना नैबे फांसेनिथ' बिलाइयानो गैया नै ओंखारदों फिसा ओंखारदों नैबे बिथराय नैबे ओंखारदों आरो नैबे फांसे दंना बेहाय जे दाउ बाथ' नुयोना नोंथांमोना मालाबा भिडिअ खालामबा नोंथांमोना नुयोना बे बिफाङाव आरो पुरा दाउ बाथ' बिदि नुयो आरो दाउ बाथ' ओरैबायदि बुरजा जमानो बेहाय जिराय फैयो आरो दा बे बिफाङाबो ओरैनो पुरा बिलाइ ओंखारजोब्बाय ना फार्स्टआव पुरा लंथंमोन बिलाइ सिरिनानै लंथं जादोंमोन अब्लाबो आरो बेहाय एकदम दाउ बाथ'फ्रा माने 12 मान्थसनो बेहाय फैबाय थायो आरो जिराय फैयो आरो दिनै गैया माथो दिनै फैयाखै फैबाय दं दहाय आं ओंखाराखैमोन ना दहाय माने न' सिङाव थानायाव खोमा फैदोंमोन आरो दा नुवाखिसै लोगोफोर आं थाबायनो फैदों बेहाय एकदम दिल्लीयाव माने मास्क गानाबानो जाया आरो बेहाय मास्क इज कम्पालसरि मास्क गाननाय नुबाथाय नोंखौ मानसिफ्राबो पाब्लिकनि जि मानसि दङ बिसोरबो बुंगोन आरो लोगोसे फाइनबो आरो दङ बेहाय मास्क गानालासिनो जेरावबो थांनो हाया दा आं बिदिनो आरो फाखोथामसो थाबायनोसै दासो फैबाय नालाय दा आधा घन्टा 30 मिनिटसो थाबायनोसै बेनि उनाव बे मार्केटाव थांसै आरो जाग्रा बुस्थु लायनो जाग्रा बुस्थु माने गोबाव जाबाय जोंना 2-3 नङा एकदम 4-5 मानसो जाबाय दां न'आव पनिर जायो आरो ओंखायनो दिनै सानबाय आरो पनिर जानोसै इदि होननानै ओंखायनो फाखोथाम गिदिंनायनि उनाव हाफ एन आवारनि उनाव थांसिगोन आरो आलु माबा माबि लायनांगौ दङ बाट आलुआथ' गिलिर जागोन ना ओंखायनो आं जोहोलावखौ बुंदों नों जुदि फैबाथाय आलुखौ लाबो इदि होननानै आं दा दिनै गाइखेर ओमफ्राय उनाव पनिरखौ बायना लांसिगोन आरो बेनोसै लोगोफोर आंना इभिनिं वाकनि रुटिन आरो थाबायनो फैबा मोजां नाङो आरो एसे गावखौनो दा एरैबाबोथ' बे प्रेगनेन्ट होननानैथ' न'आव थब जिरायबाय थाबाबो जानाय नङाना एसे थाबायबासो मुभ जागोन बेबिया अब्लासो हेल्थि जोनोम मोनगोन आंथ' जेनेबा न'नि सब खामानि जेसेबां हायो सब मावजोबो नोंथांमोना नुबाय थायोनो आरो मावनांगौ गावनि खामानिखौ गावनो मावाबा सोर मावनो हागोन ना अब्ला माने बडियाबो एक्टिभ थायोना अब्ला माइन्डा फ्रेश जाना थायो दा लोगोफोर आं माने भ्लगखौ बे समनि थाखाय आरो बेहायनो माबा खालामसै आरो उनाव न'आव थांनानै लोगो मोनसिगोन मानो होनबा दा आं रायलाय एकदम थाबायनो हाया बिराद हांथोनो जायो आरो आवगायनि बायदि नंलाना बिराद एकदम हांथोनो जायो आरो थाबायबाथाय रायलायबा लोगोफोर जोंना हिरुआ फैबाय मोनफैनानै फुजियाजों इथिं फुजियानि खुरै ओइथिं साहानि काप दा गरम फैबायना ओंखायनो बिना एकदम ड्रेसा चेन्ज जाबाय आरो हाफ पेन्टआव फैबाय नै जोंनि बाबुआ आरो जोंनि बाबुनि आल्ट्रासाउन्ड बे माने माबा आरो आल्ट्रासाउन्डनि लेभेल 2 आरो बेयो लेभेल 2 आल्ट्रासाउन्ड माने जेरावनोखि सब गथ'नि बेबिनि आरो माने जेसेबां अर्गेन्स दङ डेभेलप जादोंना जायाखै नायो आरो बेसेबां डेभेलप जादों बेसेबां ग्रथ जादों बेखौ नायो आरो बे जाबाय लेभेल 2 एफा मेरला दङ आं गांसेबोसो नुदों गांब्रै दङ सब बेहाय माने पुरा डिटेल्सआ दङ आरो जोंथ' बुजिया मेडिकेलनि लेंगुवेजफोरखौ दा गाबोन जोंना सेटारडेआव दङ एपइन्टमेन्ट डक्टरनाव थांनांसिगोन ओमफ्राय बिनि उनावसो आरो गाबोन फट' खेबनानै हरगोन डक्टरनो मेडामखौ बिनि उनाव जोङो थांनानै इनि आरो बेनो जायफोरा मेडिकेल फरायो बिसोरो बुजि मोनगोन बाट जों दा बुजि मोननाय नङा आरो डक्टरा अके होनबानो सब मोजां आरो लोगोफोर जोंना दिनै मटर पनिर बानायदों दिनै मटर पनिरजों जागोन आरो दिनै मोनसे टपिक थालांदोंमोन ना
बेनो आरो बे जेब्ला आल्ट्रासाउन्डआव हाबोयो ना डक्टरा लिंबा हाबोयो होमबा आं हारसिं वेटिं एरियायाव थानांगौ जायो आरो नेबाय थानांगौ जायो वेटिं एरियायाव नेबाय थाबा बहुत थिंकिंफोरा फैयो आरो बहुत थिंकिं साननायफोरा फैबाय थायो माबा जादों सिङाव माबा प्रब्लेम जादों नामा बेनिफ्राय बे लास्ट जा आल्ट्रासाउन्ड जादोंमोन बे आल्ट्रासाउन्डआव गासैबो अर्गेन्सफोरखौ बडि डिटेल्सआव नायो आरो बडिनि पार्टफोरखौ नायो आखाइ आथिं गासैबो नायो आरो बेनिफ्राय खर' सब थिगानो दोङो गैया किडनि लिभार अर्गेन्सफोरा मोजाङै दोङो ना गैया फांसन खालामदों ना खालामाखै किडनि लिभार बेफोरखौ नायो आरो डेभेलप जानाय गासैबो नायो आरो बेनिखायनो आरो बायजोआव हारसिं थाबाथ' पात्ता मोना ना दा बेथ' सिङाव थांनानै डक्टरजों मोजाङै रायज्लायनानै नायनोबो हायो बाट आंथ' सिङाव हाबनो एलाव खालामा बेनिखायनो बायजोआव थाबा बहुत टेनसन जायो आरो नेबाय थानांगौ जायो आरो बेनो आरो इन्डियाथ' बेनो प्रब्लेमा बे जिखि जाया माने हासबेन्ड जाबाबो बेखौ माने आल्ट्रासाउन्डआव माने थांनो होआ बाट फरेनफ्राव माने मोजां सब नायनो होयो बिसोरखौ माने सेटिसफेक्सन ना माने गथ'आथ' अनलि आंनि नङा ना अनलिथ' माने बे बिमानि नङा ना बस्ट पेरेन्टस ओंखायनो माने फरेनाव माने बस्ट पेरेन्टसखौबो लाबोनानै मोजां देखायो जेरै मुभियाव खिथियोना बिदि उदैयाव लगायनानै गासैबो खिथियोना जोंनि इन्डियाआव बिदि जाया आरो इन्डियाआव थांनोनो होआ अनलि जा मादार जायो मादारखौल' हाबनो होयो आरो फादारफोरखौ हाबनो होआ आरो बायजोआव वेटिं रुमाव नेबाय थानांगौ जायो आरो बे आल्ट्रासाउन्डआ आरो एकदम ओरैनो नर्मेल जि स्केनिं खालामो जि आल्ट्रासाउन्ड नर्मेल आल्ट्रासाउन्डआथ' माने अनलि 2-3 बा 5 मिनिट्सआव जायो दा बेथ' एकदम 15-20 मिनिट्स एकदम नायबाय थानांगौ जायो माने पजिसनफ्रा मोना जायो ना पजिसनफ्राबो एक्चुअली बिदि जायो आरो डक्टरा बुंनाय बादिबा बिदि जायोना आरो गथ'आ बे बेयाव फ्लुइड थायोना फ्लुइडआव बे फ्लुइड खालामबाय थायो आरो गथ'आ बिदि गिदिंबाय थायो आरो पजिसनखौ चेन्ज खालामबाय थायो गावनो गाव जों जेरै थाबायबानो गथ'आ गावनि पजिसनखौबो चेन्ज खालामबाय थायो आरो गिदिंबाय थायोना बेनिखायनो मालाबा थारमाने आल्ट्रासाउन्ड खालामबा जाय बुस्थुखौ नायनो नागिरदों बे बुस्थुआ जुदि अपोजिट साइडआव थायो होमबा मोजां नुहरा आरो बुस्थुखौ प्रब्लेम जायो आरो बेनिखाय बिसोरो आरो बुङो आरो नुवाबा आरो फैनानै बुङो आरो थाबायनानै फै होननानै 15-20 मिनिट उनाव फै होननानै बुङो आरो होमबासो आरो थाबायनानै फैबा आरो खेबसे खालामबा होमबा बुस्थुखौ नुयो आरो दा बिदिनो आरो बे टाइमाव आरो बारा टेनसन जालायलायो आरो मा जादों माबा प्रब्लेम जादों नामा होननानै बाट दासिम जेबो जायाखै आरो बोराय बोथोरनि उनाव सब रिजाल्टफोरा अके फैबाय थादों लास्ट आल्ट्रासाउन्डनि रिजाल्टआबो मोजाङैनो फैदों दा जोंनि कामिं सेटारडेआव आरो डक्टरजों एपइन्टमेन्ट दङ बे एपइन्टमेन्टआव दा लास्ट आल्ट्रासाउन्डआव जि रिजाल्ट फैबाय बे रिजाल्टनि बेसिसाव फार्दार मा खालामनांगौ मा प्रिकसन लानांगौ बा मा मेडिसिन आरो गोदान माबा जानांगौ नामा बेफोरखौ बुंगोन आरो बेनिफ्राय आल्ट्रासाउन्डनि रिजाल्टनि मा एक्सुवेल मिनिङा मा बेफोरखौबो बुजायनानै होगोन आरो मोजाङै खारन डाक्टरासो बिनि रिपर्टखौ मोजाङै एक्सप्लेन खालामनो रोंगौ ना जोंथ' जास्ट फरायबाबो मेडिकेल टार्मफोरखौ बुजि मोननाय नङा आरो बेनिखायनो डाक्टरा मोजाङै बुजायनानै होयो आरो बेनोसै आरो बेबो मोनसे एक्सपिरियेन्स आरो पेरेन्टस जानायनि आरो दाथ' जोङो एक्सपिरियेन्स खालामबाय थादों दा बे मोमेन्टआ माने हेपि आरो माने मा होनो आवगायाव जेनेबा मानसिफ्रा जेनेबा थिंकिंफ्रा बेलेग बा दा बे टाइमाव थिंकिंफ्रा टटेलि चेन्ज जालाङो लोगोफोर ओरैनो आं ना मटरफोरनि दा नायदो माबायदि नुदों ओरैनो दा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअआव टिल देन बाय बाय लोगोफोर बाय बाय